तो गाइस पार्ट 2 भिडिअखौ बहुत गोबावनि उनाव दिनैसो लाना फैबाय माने एडिट खालामनाय जायाखैमोन आरोना तो ओंखायनो आपल'ड होनो हायाखैमोन दिनैसो बहुत गोबावनि उनाव माने पार्ट 1 आपल'ड होखांनायनि उनाव बहुत गोबावनि उनाव दिनैसो लानानै फैदों जायफोरा पार्ट 1 खौ नायबाय मिथिखादों बहा थांदों आरो बहा पार्ट 2 भिडिअ माबायदि जागोन बेखौ मिथिखादों आरो जायफोरा मिथिखाया खोन्थानानै माने मा होनो हिरिम्बा बाथौ थानसालियाव थांदोंमोन होनना बुंदों आरो हिरिम्बा बाथौ थानसालियाव थांनायखौथ' पार्ट 1 आव नुखाबायानो बेनि उनाव माने मन्दिराव थांना फैखांनानै बगामाथि पिकनिक स्पटआव हाबबोनायनि बाथ्रा बुंदों तो पार्ट 2 आव नुगोन बे बगामाथियाव पिकनिक स्पटआव हाबबोनायखौ पार्ट 2 आव दा नोंसोर नुनो मोनगोन तो भिडिअखौ नोंसोर नाय जोबजासिम आरो जुदि मोजां मोनोबाथाय लाइक खालाम लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर माबायदि जायो बेनिफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो तो बिदिब्ला भिडिअखौ नोंसोर नायदो आरोना बिदिब्ला गाइस जों मन्दिरनिफ्राय खुलुमना ओंखारनानै बे खोला साइडथिं आरो नैबे बायदि दंबावो बेवहाय जादों गोथैसो माने गोथैफोरनो माबायदि बावो तो बेखौ बेवहाय देखायनाय जादों बेखौ जों नायहैनोसै नोंसोरबो नायबाय था भिडिअनि गेजेरजों लोगोफोरजों दा गोथैसो बावनायखौ नायनानै ओंखारबोबाय आरोना लोगोफोरजों दा मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय मन्दिरा बेनिफ्राय खुलुमनायफोरा गासैबो जोबजोब्बाय नालाय जोंना दा ओंखारनानै दा जों थांनोसै आरोना तो जों मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय नोंसोर नुगासिनो नाय मोजाङै दे लखब बोयो लखब ने इबार जाग्रोना लानोसै आरोना जोङो फुंनिफ्राय जेबो जाबाखैना माने जालायनोसै नैबे जादों लाल साहा ओमफ्राय नैबे थावनि फिथा आरो नैयाव मा दं एंथा फिथा ओमफ्राय आरोबाव बहा मा दंबावो नैबेबो एंथा फिथायानो सिबिंनि ओमफ्राय दा जों जानोसै साहा लोंनोसै माने न'निफ्राय जेबो जाबाखै नालाय फुङावनो फैदों ओमफ्राय दा इयाव जाखांनानै डाइरेक्ट बगामाथि थांसै आरोना नोंसोर नायबाय था होमबाना नुनो मोनगोन गासैखौबो तो गाइस जों दा बगामाथि पिकनिक स्पटआव मोनफैबाय आं नोंसोरनो देखायगासिनो नै नायनानै ला मोजाङै माने मन्दिरावबो थांबाय नालाय एसे गोबाव जाखाबाय बेलायावसो हाबफैनाय जाखाबाय नैबेयाव ओमफ्राय नोंसोरनो देखायनोसै हानाय मानि जिखिनि नुयो जोंफोरो तो नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरोना मा लानायदो बोग्रि मादैया बोग्रि बायनानै जादों गोदै ना 10 थाखा गैया र' लोगोफोर न'आवबो जानो थाखाय बायना लाखाबाय नै दा बगामाथि फैलायबाय आरो दसे नायनानै थांनोसै दाख्लैफोरनि बायदि मानसि बारा गैला खम जाबाय बहुत आरो जों फैनाय लेट जाबाय ना 3:46 जाबाय दा नैथिं टाइमबा नेट नायो बहुत दिगदार लोगोफोर जायफोर पार्ट 1 भिडिअखौ नुवाखै आं डिसक्रिप्सनाव लिंक होनानै दोङो थांनानै नायबानो जाबाय बेवहाय मन्दिरखौ माने मोजाङै देखायनाय दोङो थांनानै नोंसोर नायहैदो तो लोगोफोर बेनो आरोना बगामाथिनि दैमाया ओमफ्राय खाथियावनो हाजोबो दं दैमाबो बहुत मोजां दैयाबो बहुत साफा माने दुगैनोबो हायो मानसिफोरा दुगैयो बहुतआनो दुगैयो बेनिफ्राय बहुत समायना आरोना खिन्थु दासान्दि माने जायगाया एसे गाज्रि जानानै दङ मानो होनबा खाना जानानै मानसिफोरा पार्टि खालामनानै खालाय दैफोन बायदिसिनाफोरखौ जेरैनो मेरैनो गारना गालाङो नालाय तो बेफोरो गाज्रि जानानै दङ बेफोरखौ माने जायफोरा पार्टि खालामो बिसोर थाइसे जायगायावनो जमा गालांबा मोजां जायो आरोना नङाबा जायगाया मोजां जाया लेथ्रा जायोना उनाव नङाबा फैफिनना गावसोरनो मानसिफोरा लेथ्रा मोनगोन
Lihat nih. Ibil tadi. Ini ibil tadi. Dekatnya. Oh, mata. Naik nih. नाय लोगोफोर मानसिफोरा नाव गाखोजोबदो थिगसे मानसि गाखोदो जों बेखायनोथ' गाखोगोन ना गाखोआ जाबाय थादो र' बे फंबाय सासेया फट' लागासिनो आंखो नायनि र' माबायदि थेखांदों बे Jadi deh. फाइनालि जों दा नाव गाखोमानोसै आरो ना गाखोना नायमानोसै माने फैनाय माबायदि मोनो थ' नायबाय था नोंसोरो Bisa siang orang itu kesel. Baru sih. Hei, lahor. Hai, nunggu cak. Sini nanti. Bosan tangkap dah. Lagi dia. Karena mana yang gasnya? Gak kebentakan. Hei, dan sakit merah. Kita ini. Oh, itu kali ini. Kita tangkap lah ini. Dia nak mana kita? Oh, you thay na, you na mà. Tôi nói ra saya. Baik, siang itu. Siang ni pergi dia, Pak. Siaran mundur. Mari udah kan datang lah. Bara sana. Sorry, kita itu माने जों गाखोफानाय दस्रा फेमिलिया माने इ पारनिफ्राय इजा पारथिं बारगोमोन होनना बुंदों ओमफ्राय जों आरो बारानबाय नालाय नाव जावग्राफोर आरो जोंनिखौल' लानानै माने इजा बारहोआसै डाइरेक्ट गिदिंनानै लाना फैफिनबाय जोंखो Dari mana? dari sana. Nada lagi ya. Libur dah. Siapa yang bukan? Ada kota thago ni ke? Iya lah. Nanti tangkap mana betul. Dah. Jadi, Om tadi gili jangan. baik pun mah. Ini aku izin lokal ni kapam kapde kapan. Ini beli usnal ni. Ayo. बै नाव जना थानाय न'खरसे लाखै दा बिसोरो लांफिननो गोनां जासिगोन ओरैनो बारहोनो नांसिगोन Jangan ni. Roda sedang pergi. Hei, pergi. बिदिब्ला जों दा नावआव गाखोखांना फैबाय आरोना जों दा न'आव थांनो ओंखारबाय जोंनि गारिया बैनि गोजौआव गंसे आरो एस कालारनि गंसे दङ जों दा न'आव थांनोसै बगामाथिखौ नायबाय बुहुद नायबाय जायगाबो गिदिंबाय नावआवबो गाखोबाय बुहुद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय दा जों दा न'आव थांनोसै ओमफ्राय नोंसोरा जुदि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक खालाम लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर माबायदि जाखो अननानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलखौबो अन खालामनानै ला ओमफ्राय दा बाय बाय आरो